आंखौल' सौदोंसै नांगाल जांख्रा नै नायहरदो Today the Nangal Jangkraj. This is the sapling of Mayura and Ronjit, Muniram. There are so many girls, women, and men are planting the paddy. Today is the last day of paddy plantation. It is called Nangal Jangkraj in Bodo language. But nowadays it is not Nangal Jangkraj. Today all the farmers are plowing by the tractor, so it is called tractor Jangkraj. आंखौल' सौदोंसै नांगाल जांख्रा नै नायहरदो सल्लिस जन औ 50 जन जोसा माइखौ मारै गायो बेखौ एसे खोन्थानो जानोसै ओरै फै माइखौ नोरै लादो नोरै लानानै बारा गोथौ थुनो नाङा बेसेल' बेसे माइ गायनाया मोजां जाथारदों होननानै ओरै थुबाथाय गैला बे थैब्रबाय सानसेखालि ओरैबायदि जादोंनो बिहावजों बिहामजोजों माइ गायदोंमोन जाहैदों बे बिहावनि बाहागखौ बिहामजोआ गायनो बानानै बे फाफि बोरायनि माइया थैजोबथारदोंना ओरै साज्रां साज्रां थुना होदों जाहैदों फाफि बोरायनि माइया थैजोबथारथों जानला मोनला गायगोन आं होननानै थुद्रां थुद्रां थौले थौले थुना होबाय जाहैदों ओमफ्राय माइ गायफेरखायानो मानसिया बिदिनो टाउन नंजोबा माबा नंजोबानि मानसि ओमफ्राय आंना मोजां जाथारदों माइया होननानै गावनि जा गोथौ गोथौ ब्र' होबायनो नोरै ओरै होबाय जाहैदों ओरै होबायनो एसेल' थिखिनिल' थाबायनो ओमफ्राय गायनायनि सप्ता खनसे उनाव गावना ब्रुन थैजोबबायनो बिहावनासो बे थौले थौले थुनाया थांबाय जानो मोना दा ओंखायनो माइखौ एसेल' थुरां थुनांगौ बांद्राय गोथौ थुबाथाय थैयो नांगाल जांख्रा दिनै जोबथा बेखौ गायखांनानै जानाय लोंनाया गोगोम जागोन दा नै माइब्रा मनिराम जोसा गायदों बिसोरो दोनैबा एवजायो गोथाव जाथारो माया माइब्राया औ जौ गोदै ओमफ्राय सौरायबो जाजायो नामा थिगैनो दं नायदो रायजोफोर आं हालेवनो रोंना रोङा नायबाय सिनायखायो रोंना रोङा
होमबा बुरजा गायदों औ दे बुरजा गायदों माइब्रा दं होनदों माइब्रा दं जोसा दं रनजित औ अनेक दं माइब्राबो दं मनिराम दं मनिराम दं औ बयबो गायदों बयबो गायदों खरा खरा थुथारो बयबो दाना बे एसे गोदान जायगानि जांख्रा नालाय ओमफ्राय जांख्रानि जेबो मोनाखिसै एसेबो मोनदोंबाय स्प्राइटबो बाव स्प्राइटबो मोनदोंबाय ओमफ्राय आबगारि दंना गैया आबगारिखौथ' मोनलोंनाय जायाखै बाखिसो दोननाय जाहैबाय होमबा बिगायाव बेसेबांसो नोगोर मोनगोन ना माइखौथ' बिगायाव 12 मन 13 मन मोनगोन थैयो बेनो थैयो बिगायाव बेसेखिनियानो माने जानायाबो बिदिनो 8 जन 9 जन नालाय थैयो बेनो बारा थैयो आग्लायनायखौ मा खालामो आग्लायनायखौ दाहार हरो आङो गामियाव रानना फैयो गायदों सिख्लाफोर सेंग्रा सिख्ला बायदों औ नांगाल जांख्रा ट्रेक्टर जांख्रा औ आं बिदि गायनो थिननादों आं बोरैजों थिन नागिरामोन आं ओरैबो गाया ओरै ओंखारलांनो नागिरदों ओमफ्राय दा बोरैथो दाथ' नै मानसिया बुरजा जाबाय नालाय जानला गायनाय लामा जाबाय मोनबाय लामाया दा बे आलिजों फैनाय खामानि जायखिया जाथोंसैल'लै माथो खालामनो हाथोंसैल' दा नै जांख्रा गायदों नै बिराद बुरजा बिदि फुबाय नङा होमबा खासियाखौ फुनानै एसे बुनाय सरबावनांगौ सार बुनानै ओमफ्राय सरबावनांगौ माने ओरै सरनानै औ बिदि खालामनानै खानाय सिननाय बादि औ बे मैलाखौ गारनांगौ औ गायनो मोजां जायो हमथानानै औ सेबबावनांगौ ओरै फोसाबबावनांगौ औ बिदि फोसाबबावनांगौ बेनो जाहैबाय खासिया फुनाय बे मेघालयनि मानसिफोरखौबो खासिया होनो बेनो नामा बे नङालै माइ खासियासो जोंनि माइ खासियासो बेलाव ना मा जाखो जांख्रानि हाब्रु मोनदोंसो बेयो जोसानि खोथिया जोबोद मोजां माइब्रानि जौ बिदैयाव बे जोसानिखौ गरनै गरथाम होबा जौआ जौ गिसिया मोदोमो आं गायनो नागिरदों नांगाल जांख्रा आइ लाभ इउ मा जिराद बेलाय हाब्रुआ बिदि मेथाइखौ गोदोथ' नुदों सिनेमायाव नुदों मा फिल्म मोनलाय बेयो उन्दै आब' ना मामोन ओमफ्राय एक्ट्रिसा सोरमोन मोना दुर्गा एक्ट्रिस थैबाय जिनिसा थैबायनो मोजांथारमोन ना मानसिया मोजांमोन गोदो खदै गलायलायनाय नायोमोन ना बे सिनेमाखौ उन्दै समाव नायोमोन औ नांगाल जांख्रा आइ लाभ इउ मा जिराद बेलाय हाब्रुआ होनदों जोबोद मोजां हाब्रुजों मा खेला ना जांख्रा समाव बिदि जानो मोना गायखांबाय नै नांगाल जांख्राया जोब्बाय दा जोबनायाव बाख्रि गायनाय नेम दं बेखौ मा गायनाय होनो बाजै बाख्रि गायनाय बाख्रिखौ माबायदि गायो गिदिर गिदिर होनांगौ एसे गिदिर होनांगौ बाख्रियाव माइ दोनग्राखाय बाख्रि जाबाय आरो बे बाख्रि गायबाय नै दा जोबनायनि बाख्रि गायनाय नेम दं बे बिगोमा बाजै र' हौवाफोर गायनो मोनालै बाख्रिखौ नों दख'ना गानग्रा नामा बाख्रि गायदोंमोन औ जाबाय नङा होमबा बेनो बाख्रि गायनाय बियो एसे ओरै नाहरदो बाख्रि गायग्राया गावदांदांथारबोलाय माथो मानसियालाय औ दे दैबो सारदे दै लोंहोदो सान्थि आखार सान्थि औ जाथोंसै माइया बिगायाव बिदिनो 50 मन 60 मन जाथोंसै बयबो बोर होदो बाख्रि गायनाय बेयो जाहैबाय बाख्रि गायनाय मोनसे बर'नि हारिमु गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय ट्रेडिशनेल
कास्टम एबा मोनसे ट्रेडिसनेल कालचार बर'नि हारिमु बे बाख्रि गायनाय नेम दं दिनै हाबाय माइखौ गायखांनानै गैलाहाय लोंजोबनो हाबाय बबाव दा माइ गायखांनानै लोंलांबावनो औ लोंनाय जानायबो लाबोदोंमोन ना एसे दे हामबाय दे हाबाय दिनैनिफ्राय स्रा जाबाय सुखायखौनो हानाय बादि जाबाय नङा होमबा माइ जानायनि बोरै खालामनांगौलाय बोरै खालामो माइ जानायनि ए बिदि सारनांगौ ना सारनाय बादि जांख्रा जानानै दा एसे जानाय लोंनायथ' थागोन बाबु दा मा लाबोआमोन बाहाय जौ साहा औ दै ओमफ्राय औ जौ फिनायबो लाबोदोंमोन दा थांसै हाबाय बाख्रिबो गायखांबाय माइब्रानि बावसोमोन ए ब्लेक राइस माइखौ
गैया गैयासो जागोन गैया बेलाव गैया बाजानायबासो बुजिगोन बेलाव खालामनानै नै हाब्रु गबदा गबदि 2 किल'मिटारसो थाबायनानै गायहैदोंमोन दा थाबायफिनबाय जांख्रा गायखांनानै लामाया गोजान जायो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि प्रदीप कुमार ब्रह्म इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब आरो कमेन्ट खालाम नोंथांमोननो आं गोदान गोदान आंनि भिडिअ आरो ब्लग्सफोरखौ दिन्थिनानै होबाय थागोन बेनिखायनो नोंथांमोना आंनि साबस्क्राइबनि आगदाथिंजाय ओंखारनाय बेल आइकन एबा गाथाखौ थुनानै होयोब्ला नोंसिनाव गोदान गोदान आंनि नटिफिकेसन एबा गोदान गोदान ब्लग भिडिअआ सफैबाय थागोन